गोबाङानो गोसोआव गोबां सोंथि जानो हागौ मानोना इउपिपिएल पार्टिनिफ्राय मानाव गेदेर प्रमद बर'आ दिनै रायजो सभायाव माबायदि एमपि सायख'जाखो माबायदि नमिनेसन होनो मोनखो आरो लोगोसे मानो बिपिएफ पार्टिनिफ्राय मानो रावबो सायख'जायासै दा गोसोआव गोबां सोंथि जानो हागौ रायजो राजा बयनिबो गोसोआव बयनिबो साननायाव रायजो राजा नोंथांमोन मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा जेबो जेबो गैयालासिनो रायजो सभायाव एमपि मोननायनि गोबां जाहोन दं रायजो राजा नोंथांमोन मानोना बिथांनि जि सेक्रिफाइस राजखान्थि बिथिङाव समाजखान्थि बिथिङाव जि सेक्रिफाइस बिथांनि जि क्वालिटि बिथांनि जि हारोंथाइ बिथांनि जि टेलेन्टेड माखासे क्वालिटि गुन गोनांनि थाखायसो बिथाङा दिनै इउपिपिएल पार्टिनिफ्राय जेबो कन्टेस्ट गैयालासिनो दिनै रायजो सभायाव बिथाङा दिनै एमपि सायख'जादों आरो नमिनेसन होनो थाखाय खाबु मोनदों रायजो राजा नोंथांमोन। थ' बिपिएफ पार्टिनिफ्राय मानो मोनाखै होननानै बुङोब्ला जोङो बिपिएफ पार्टियाव दिनै 3 एमएलए दं नाथाय जेबो खामानि गैया जायनि जाहोनाव बिसोरो दिनै बिथांमोनाबो लुबैदोंमोन मोननो थाखाय लुबैदोंमोन बिपिएफ पार्टिनिफ्राय मोननो लुबैदोंमोन हास्थायदोंमोन नाथाय बोरै मोननो हाया रायजो राजा आरो मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि बायदि बिपिएफ पार्टिनाव बेबायदि क्वालिटि आरो गुन नोंथांमोना नागिरबा मोननाय नङा रायजो राजा नोंथांमोन। नाथाय गोबाङानो बुंनो सानदों इउपिपिएल पार्टिखौ लोरबां खालामनो थाखाय गोबाङानो बाथ्रा बुंदों। नोंथांमोना नैबेफोरबायदि बाथ्राखौ नोंथांमोना खोनासंनानै जेबो मुलाम्फा जानाय नङा मानोना गोबां मानसिफ्रानो जोंहा मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा रायजो सभायाव एमपि जानायखौ प्रतिक्रिया आरो क्रिटिसाइज खालामनायखौ नुनो मोनदों रायजो राजा नोंथांमोन मानोना मानाव गेदेर प्रमद बर'आ गाव एमपिआव थाङालासिनो गाव रायजो सभायाव थाङालासिनो सोरबा गुबुनखौ होनो हायोमोन बेबायदि प्रतिक्रिया खालामनायखौ जोङो नुनो मोनदों मानोना गोबाङानो बुंनो नाजादों गोबाङानो फोरमायनो नाजादों इउपिपिएल पार्टिया लोरबां जासिगोन मानोना जाय इउपिपिएल पार्टिनि जाय आफादगिरियानो दिनै रायजो सभायाव एमपि जाहैनायनि उनाव बे दला जोबस्रांसिगोन लोरबां जासिगोन बे नोजोरै रायजो राजाफोरखौ कनभिन्स खालामनो नाजादों नाथाय बे समाव आं बुंगोन रायजो राजा नोंथांमोन दिनै बेयो जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद बाख्नायथावना आरो गोजोनथावना मानोना काउन्सिलखौ जौगाहोनोब्ला जोंनो आसाम बिधान सभायाव जोंनो एमएलएफोर गोबां थानो नांगोन आरो रायजो सभायाव जोंनो गोबां एमपि थानो नांगोन लकसभायाव जोंनो गोबां एमपि थानो नांगोन अब्लासो जोङो काउन्सिलनि जौगानायनि फान्ड थाखा फैसाखौ जोङो बिनानै जोङो लाबोनो हागोन नाथाय लकसभायावबो रायजो सभायावबो जुदि बिधान सभायावबो जुदि एमएलए एमपि मन्त्रि मिनिस्टार गैयाब्ला बे काउन्सिलखौ जौगाहोनाया बे काउन्सिला माब्लाबाबो बियो जौगाहोनो हाया रायजो राजाफोरनि गोरिब दुखियानि गांनाय उखैनाय हज एन्ड एसपिरेसनफोरखौ बे काउन्सिला माब्लाबाबो जौगाहोनो हाया दिनैबो नोंथांमोना नुनो मोनदों बे काउन्सिल सरकारा दिनै मानाव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि सायाव सोनारनो गोनां जादों डक्टर जयन्त मल्ला हाजरिका बिथांमोननि सायाव दिनै सोनारनो गोनां जादों बिथांमोनखौ आसा खालामनानै दिनै बिटिसि काउन्सिला दिनै सालायनो गोनां जादों रायजो राजा नोंथांमोन बिथांमोननि बिजेपिनि बिथोन बायदि बिसोरो सोलिनो गोनां जादों रायजो राजा नोंथांमोन मानोना आसाम सरकारा थाखा हरागौमानि बिधान सभायाव रायलायनानै थाखा हरागौमानि बे बिटिसि काउन्सिला माब्लाबाबो बिटिसि काउन्सिलखौ जौगाहोनो हाया बिटिसिनि रायजो राजाफोरनि जौगानायनि खामानि मावनो हाया रायजो राजा नोंथांमोन
थ' बेयाव बेनिखायनो आङो बुंगोन मानोना बैफोरबायदि थार्ड पार्टि जिथुनाखि UPPL दोलोखौ गोदोहोनो नाजानाय, बेखौ लोरबां खालामनो नाजानाय, बेखौ थैसिगोन मुं होनो नाजानाय, बेफोर गासैबो रं इनफरमेसन रायजो राजा नोंथांमोन। थ' बेनिखायनो रायजो राजाफ्रा जेबो गोनो गोथो साननो गोनां गैया। मानोना दिनै नोंथांमोना नुनो मोनगोन कंग्रेस, नेशनेल कंग्रेसनि जाय आफादगिरि तुरुन गगैनि फिसाला गौरब गगৈ, बिथाङा दिनै MP जानानैबो, MPआव थानानैबो दिनै बिथाङा आसामनि CM चिफ मिनिस्टार, गिबि मन्थ्रिनि थाखाय दिनै बिथाङा हाबा मावगासिनो दं। बेयो जेबो लोरबांथि लानांगौनि बेयाव जेबो गैया रायजो राजा नोंथांमोन। मानोना बिनि गोबां उदाहरन दङ। थ' जाय समाव पार्लियामेन्टआव खामानि जागोन बै समावल'सो बेयाव बाहागो लानांगौ। बाखि रायजो राजाजोंनो मानब गेदेर प्रमद बर'आ थागोन। रायजोनि जौगानाय, गोजोन सान्थि जौगानायनि आरो समानै अधिकार मोनथायनि थाखाय बिथाङा खामानि मावनो थाखाय बे समाव गोरलै जासिगोन रायजो राजा नोंथांमोन। जोंनि ओनसोला, जोंनि काउन्सिला, जोंनि BTC 6 सिटिला गोबां जौगानायनि लामायाव दंसै रायजो राजा नोंथांमोन। जोंनि BTRनि जि पिस एग्रिमेन्टनि जि दफाफोर, बे दफाफोरखौ मावफुंनो थाखाय जोबोद गोरलै जासिगोन रायजो राजा नोंथांमोन बे समाव। बेनिखायनो आसा खालामबाय नैबे फैबाय थानाय 2026नि जि बिधान सभा बिसायख'थियाव रायजो राजाफोरा गुबुन पार्टि BPF दोलोखौ सायख'वालासिनो UPPL दोलोखौ सायख'नानै आरो बिथांमोननो जिथुनाखि हायेस्ट मेजरिटि भट होनानै बिथांमोनखौ जाहाथे दिसपुराव फाथायहरनो हायो, जाहाथे फाथायहरनो नाजायो। थ' बिनि थाखाय रायजो राजाफोरखौ खावलायनाय थाबाय। मानोना जोङो, नोंथांमोना मोनथिगौ, दिनै 7 जन दिसपुराव MLA दङ आरो सानै रायजो सभा लक सभायाव MP दङ। थ' बियो जोंनि थाखाय खोब गोग्गाथावना रायजो राजा नोंथांमोन। आरो इयुनावबो बिनिख्रुइ बांसिन UP पार्टिनिफ्राय MLA MP जाहाथे दिसपुर आरो दिल्लीयाव जाहाथे जोङो फाथायहरनो हायो। थ' रायजो राजाफोरा, जाय सरकारा रायजोखौ दिन्थिनानै रायजो राजाखौ आगसि आगदा उन सिगां देखायनानै BTC सरकारा, BPF सरकारा, हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बे सरकारा रायजो राजाखौ थगायनानै दिनै 2026नि बिसायख'थिनि मुङाव आसाम सरकारनिफ्राय रां लाबो दिनै रायजो राजाफोरनो मोजाङै राननानै होआखै। आरो जायफोर कर्मि, जायफोर दैदेनगिरि, जायफोर जिथुनाखि न'खरसेयावनो 2 लाख थाखाखौ साबा गाहाम मोननो हानाय आरो गोबां थगायबाय थानाय जोङो नुनो मोनदों रायजो राजा नोंथांमोन। बेनिखायनो बैफोरबादि ठग प्रबन्सना जिथुनाखि सरकार, बे सरकारनिफ्राय जाहाथे एरायनानै मोजां सरकारखौ नोंथांमोना सायख'यो। बेनि थाखाय दुलाराय बड'लेण्डनि सिङाव थानाय रायजो राजा बयनिसिमबो खावलायनाय थाबाय। गोजोन्थों।